आलादा बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय जोङो गोख्रोङै थियारियै क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुआ गोदानै बड'लेण्ड दाबि खालामनो सोमावसारनो बनसुआ आखायाव लादों रायजोफोर। बिनि सायाव बनसुनिफ्राय माखासे सोद्रोमाफोरा मा फोरमायदों, मा इनिशिएटिभ लादों आरो बबेनिफ्राय बबेसिम जागायगोन, नोंथांमोननिसिम नैबे भिडिअखौ आं फुल भिडिअ लानानै फैनो थांगासिनो दङ। मोगा-मोगि बिथांमोना दिनै सावरायनाय मोनसे भिडिअ बाइट बा प्रेस मिट लेंथुमनायनि उनाव नैबे खौरांखौ आं नोंथांमोननो होनो थांगासिनो दङ। दा जों खोनानो मोनगासिनो दङ, अर्थात दिनैथ' 29, गाबोन 29, एबसुआबो सोमावसारनायनि खोथा आरो बे सोमावसारनाया जाहैबाय 125 आमेन्डमेन्ट बिल आरो लोगोसे बिटिआर एग्रिमेन्टखौ लानानै बा एकर्डखौ लानानै। खोथाया बावनो जोबाखै। हाग्रामा साराबो बुंदों गाव सलायनायबा बिटिसि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल, प्रमदआ सलायोबा बिटिआर, जेखौ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन होननानै बुङो। आरो बियो इण्डियान कनस्टिटिउसननि बबे दफायाव बबे खन्द'आव सोजानाय बा फाइनाल जानाय दासिमबो सोरबा सोरबा बुङो नागिरनानै मोना। थ' बिनि गेजेराव बाथ्राया माब्रै जामारगोन? थ' बेखौ दसे दोनथ'नानै जों दायो थांनि बनसुआ मा बुंदों। दिनै जोंनि क'क्राझार जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादा मोनसे बड'लेण्ड गेस्ट हाउसआव एक्जिकिउटिभ मिटिं लायो। बे लानायनि जाहोननि थांखियानो जाहैबाय जों गुवारै सावरायलायनानै खोन्दो आरो खोन्दोसा दाफुंनायनि थाखाय आरो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ मजबुत खालामनायनि थाखाय जोङो बे सावरायमेलखौ लानाय जायो। आरो जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुआ सेन्ट्रेलनि बिथोन बायदियै जोंहा फैबाय थानाय समाव आलादा बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय जोङो गोख्रोङै थियारियै क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुआ हेफाजाब होलांगोन आरो जों बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा महर दानो थाखाय जों आलादा बड'लेण्ड सोमावसारनायाव फैगौ डिसेम्बर दानाव दिसपुर आरो दिल्लीयाव थांनायाव रायजो राजाखौ मदद होनो थाखाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै गुरैयै खावलायहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे जोङो जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ जों क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै जों खावलायहरोदि जौ जुवा ड्राग्स बेफोर जानायनिफ्राय जाहाथे जोंनि बर' लाइमोनफोरा जानगाराव थानांगौ। जों हारिनि थाखाय मावलांगोन आरो जोङो फोसाबलांनो थाखाय जोङो दिनै बायदिसिना बिदिनो गाज्रि हुदा आरो बिदिनो जौ जुवा ड्राग्सफोरनिफ्राय जानगाराव थानो थाखाय जों बर' माहारियारि फरायसाफोरा गुरै खावलायहरो आरो जों बेखौ अरायसमबो जों फोसाबलांबाय थागोन आरो जोङो समाजखौ जोङो गोजौआव जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा जोंनि बर' हारिखौ बुहुमाव अरायबो गेरेमसा महरै दालांनो थाखाय जोङो हाबा मावलांगोन।